खुलुमबाय गेjerjwng YouTube चेनेलाव नोंथांमोनखौ फिन खेबसे बरायनाय थाबाय आरो दिनैनि बे गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ बरायनाय थाबावबाय। दिनैनि बे भिडिअआव आं नोंथांमोननो फोरमायनो सानदों दि OMR Sheet नोंथांमोना मिथिखागौ OMR Sheet माखौ होनो। साख्रिफोरनि इन्टारभिउ होनाय समाव बे OMR Sheet आव जों एन्सारखौ होनांगौ जायो। साख्रिनिल' नङा, अबेबा मोनसे इउनिभार्सिटि बा कलेजफ्रावबो एडमिशन मोननो थाखाय एन्ट्रेन्स होनांगौ जायो। बे एन्ट्रेन्सआ OMR Sheet आव थारमाने जाय माबाया इन्टारभिउफोराव एन्ट्रेन्सफ्राव माल्टिपल टाइपनि MCQ होनो जायखौ MCQ टाइपनि कुइसन फैयो, बेहाय OMR Sheet आव जों बिनि एन्सारखौ फिलआप खालामो। बे OMR Sheet आव नाथाय माबादि एन्सारखौ जों टिक मार्क होयो आरो मारै होयो बेखौ बे भिडिअनि गेजेरजों आं नोंथांमोननो फोरमायगोन आरो मिथिहोगोन। बे OMR Sheet खौ नोंथांमोना नुबायबो जानो हागौ, नैबेनो OMR Sheet आ। दा बिदिबा आं नोंथांमोननो फोरमायगोन दि बे OMR Sheet खौ मारै एन्सारखौ लिरो, मारै फिलआप खालामो आरो बाहाय मारैबा मिस्टेक जायो आरो मारैबा मिस्टेक जायालासिनो जों बेखौ मोजाङै मोजां होनानै फैनो हायो। गोबां जोंनिफ्राय आरो गुबुन हारिनिफ्रायबो जोंनि हारिनिफ्रायबो गोबां इन्टारभिउ होयो, नाथाय बे OMR Sheet आव गोबां मिस्टेक खालामनानै फैयो, जेरै रल नाम्बार लिरनाय, बुक सिरिज, कुइसन सेट नाम्बार, बुक सिरिज, रल नाम्बार, नाम बायदिसिनायाव गोबां मिस्टेक खालामो आरो गोबाङानो एग्जामाव ओरैनो फैफिननांगौ जानानै फैयो। थारमाने बे जै खेबसे मिस्टेक खालामबाथाय आरो बे खामानि जाफिनला, थारमाने गोदान मोनफिनला आरो नोंना फेल जाखाबाय। थारमाने बे OMR Sheet खौ आरो जों बादि मानसिया चेक खालामा, बेखौ डाइरेक्ट कम्पिउटाराव चेक खालामनाय जायो। बिनि थाखायनो बाहाय खेबसेनो कारेक्ट लिरनाया मोजां। बिनिखायनो आं नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजों फोरमायनो सानदों दि OMR Sheet आव एन्सारखौ मारै फिलआप खालामनानै होयो। मानोना गोबां रावनि भिडिअफ्राव, इउटुबनि भिडिअफ्राव नुयोदि ससियेल मिडियायाव गोबां रावाव दं OMR Sheet फ्राव एन्सारफोरखौ मारै होयो फोरोङो, नाथाय जोंनि बर'आव गोबां खम बेखौ मोननाया। बिनि थाखायनो आं जा हायो नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजों OMR Sheet आव मारै एन्सारखौ लिरो बिनि सोमोन्दै फोरोंगोन आरो नोंथांमोनाबो जाहाथे जोबजासे नायलांगोन। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायगोन आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै होगोन आरो बेल आइकनखौ थुनानै लागोन, जाहाथे आंनि गोदान भिडिअआ नोंथांमोननाव गोख्रैसिन सौहैयो। फैदो जों दानिया बिदिबा OMR Sheet खौ मारै फिलआप खालामो बेखौ OMR Sheet आव नोंथांमोननो देखायनोसै। आं एग्जाम्पल हिसाबै मोनसे OMR Sheet जायखिया नेटनिफ्राय बहननाय दं आरो कुइसन पेपार होनानै आं सिगाङाव जाफोर इन्टारभिउ होदोंमोन बिनिफ्रायनो मोनसे एग्जाम्पल लानानै आं नोंथांमोननो बे भिडिअआव देखायगोन। बिदिबा जोंना OMR Sheet आ नैबेनो, बाहाय नेटनिफ्राय बख'नायखाय जेबो इन्सट्राक्सन लिरनाय गैया, खिन्थु बे इन्टारभिउनि हैनाय समाव बाहाय इन्सट्राक्सना लिरनाय थाखागोन, हयथ' गाहायाव थागोन, हयथ' गोजौआव थागोन, हयथ' बे नोंनि एडमिट कार्डआव बिनि इन्सट्राक्सना गासिबो थाजोबखागोन। दा आं नोंसोरनो जास्ट नैबे सिम्पोल मेथडखौल' फोरोंगोन। बाहाय रल नाम्बार फिलआप खालामनाय, ओमफ्राय सिरिज सेट नाम्बार ओमफ्राय बिनि उनाव टेक्स्ट बुकलेट नाम्बार। बियो दस्रायाव गुबुन गुबुन रोखोमै थानो हागौ, अबेबा साबजेक्ट नाम्बारबो थानो हागौ, हयथ' बुकलेटबो थानो हागौ, टेक्स्ट बुकलेट नाम्बार बिदि होनानैबो थानो हागौ, आरो अबावबा बिदिनो सिरियेल नाम्बार बा माबा मोनसे होनानै थानो हागौ आरोना। बेखौ नोंथांमोना जाहाथे नायनानै लाखायो, जाहाथे उनाव मिस्टेक जाया। दा जोंना मेनानो जाहैबाय बै एन्सारफोर मोनसे लिरनायाव, मोनसे होनायाव जेनेबा A आरो B मोननै होफ्रांनाया जेबो मिस्टेक नङा। जुदि नैबे रल नाम्बार फिलआप खालामनायानो नैबे मिस्टेक जाबायबा आरो नों बे एग्जामाव फेल जाबाय होननानै साननानै लाखादो। बिनि थाखायनो नैबे नैबे रल नाम्बार बाय साबजेक्ट दंनाय बे OMR Sheet आव अबावबा साबजेक्टनि जायगायाव टेक्स्ट बुकलेट नाम्बार बा कुइसन सिरियाल नाम्बार बिदि थागोन, बाहाय फिलआप खालामनानै होनांगोन। हमनानै लादो नै बाहाय स्टुडेन्ट नेम ना, स्टुडेन्ट नेम लिरनो थाखाय बांसिनाव स्टुडेन्ट नेम लिरना, नाथाय बेहाय आं नेटनिफ्राय डाउनलड खालामनाय हिसाबै बाहाय स्टुडेन्ट नेम दं। दा आं गिबियावनो स्टुडेन्ट नेमखौ लिरनानै लाग्रोगोन। आंनि नामा फुरनय ब्रह्म। दा आं बेखौ लिरनोसै, बाहाय खथासे केपिटेल लेटारै PRONOY
N O Y बिनि उनाव आं मोनसे खथा दोननांगोन बाहाय गेप नाम लिरनाय समाव उनाव ब्रह्म B R A H M A स' आंनि नामा आं लिरबाय आं बेखौ नै बाहाय दिनै फिसा फिसा लिरदों दि ओरैजाय दंजोबो नै A B C D सिनायाखैना मोजाङै माबाया फिसा फिसाथार खथाया मोजाङै हमनोनो हाया ओमफ्राय ओरैजाय बाहायबो A B C D ओरै मोनसे खथाजों A B C D Z सिम दं बे खथायाव बिनिफ्राय बिसिमाव आरोना ओरै Z दं ओरैबो Z सिम दं ओरैबो Z सिम दं मथा-मथि बिनिफ्राय Z सिम दं बिनिफ्राय बे खथानिफ्राय खथासिमाव ओरै लाइनजों A B C D ओरैबो A B C D ओरैबो A B C D दं स' दा बाहाय जों बेखौ मानि थाखाय होदों बाहाय जोंना नै बाहाय फिसि आंना फार्स्ट आखरा फिसिजों जागायजेननाय नालाय बाहाय आं दा ओरै फैयै फैयै आं बाहाय फिसिखौ नागिरगोन फिसा अबाय दं N O फिसि नै फिसिया नै बाहाय दं नै बाहाय दा बाहाय आंना फिसि जयै नालाय आं बे फिसिखौ ओरै खोमोरनानै लागोन ओरैजाय खोमोरनाया मोजाङैनो खोमोरनांगोन बाहाय एसे मोब्ला मोब्लि जानाय नङा जुदि मोजां खोमोराबा नोंना कम्पिउटार नुजानाय नङा आरो बे हमनानै ला आं बाहाय फिसिखौ होखाबाय दा आंना जुदि फिसि नङालासिनो आं दस्राखौ फार्स्टआव जेनेबा नैबे अखौ होफ्रांबायमोनलायनो दाना आं अखौ होफ्रांनानै अब्ला आं फिसिखौ होफिनोबा बे मिस्टेक जाबाय नोंना मानोना सासे मानसिया खेबसे मोनसे माबायाव मोनसेल' होनो मोनो बाहाय दाना फिसि होखांबाय आं दाना नैबे R दं नै आंना सेकेन्डआव प्र नालाय Rखौ नागिरबोदोलाय ओरैजाय Rआ अबाय दं नै बाहाय नै R P Q R ना Rआ नै बाहाय बे दाना Rखौ आं खोमोरनोसैलाय बाहाय बे जाहैबाय बे जोब्बाय दाना नै बाहाय थांसैलाय नै अ दाना अआ अबाय दं बेखौ नायफिनसैलाय आं नैबे अआ दं नै ना नैबे अ फैबाय दाना N बे N ना आखु लिरनाया फिसा जाद्रायबाय दाना Nआ अबाय दं आंना नै बेहाय दं नै Nआ बेखौ होबाय आं खोमोरबाय दाना आरो अ दंबावो नै आंना अ दं नालाय आं नैबे अखौ खोमोरफिनबावबाय ओमफ्राय जोबथारनायाव Y ना नै आंना नैबेहाय Yआ आं दाना Yखौ खोमोरबाय स' आंना नामा जाबाय नै Fwrwnoi ओरै जाबायना आरो नैबे गेप थाबाय टाइटेल लिरनायनिफ्राय नाम लिरखांनानै मोनसे गेप दोनबाय बाहाय होनांला दा आंना B ब्रह्म ना ब्रह्मआव आं नैबे Bखौ खोमोरग्रोबाय दाना बाहाय मा दं Rआ दाना आंना ओरै फैथारबाय नै नैबे R नैबेनि सिदा जानांगोन नैबे R जागोन Rनि सिदा जानांगोन बै गोजौआव R लिरनायनि सिदा नैबे Rआ फैबाय आंना नैबाहाय ओमफ्राय Eआ आंना नै बाहाय नै BRA बेखौ खोमोरबाय बिनि उनाव Hआ अबाय दं Hखौ खोमोरनोसै आं मोजां खोमोरनांगोन बिदि हख्ला हख्ला खोमोरनानै जानाय नङा दाना Mआ अबाय दं नैबे M बेखौ आं ओरैल' खोमोरनानै दोनबा जानाय नङा बेखौ ओरै फुरा होथारनांगोन आं मानोना बिदि एसेल' खंख्लाल' खोमोरना दोनबा कम्पिउटारा बेखौ बोआ स्केन खालामनो हाया ओंखायनो नोंना मिस्टेक जागोन आरो नोंना एन्सारखौनो मोननाय नङा बिनि उनाव स' आंना नाम माबा खालामनाया जाबाय बिदिबा आंना नामा जाबाय नै बाहाय आंनि नामखौ लिरबाय बिनिफ्राय नैबे सिदा आं लिरबाय दस्रानि बेलायाव बिदि नाम लिरा एखनबा समाव एगजाम सेन्टारखौ लिरनाय थागोन एगजाम सेन्टारखौ लिरनानै होनांगोन हयथ'बा माबाखौ जायखिजाया मोनसेया थानो हागौ आरो बांसिनाव नाम लिरा नाथाय बाहाय एगजामपोल हिसाबै आं बहननायाव नेटनिफ्राय बे नामखौ लिरनायनि माबा फैदों आरो थिग बिदिनो दस्रायावबाबो बेबायदिनो खालामनांगोन अबेबा बुस्थुआव बिदिखौ लिरालासिनो जायखिजाया नैबिदिखौ होआलासिनो डाइरेक्ट नाम लिरनाय थागोन नाथाय बांसिनाव अबेबा बांसिन माबायाव रल नाम्बारफोरा नैबिदि जागोन बेखौ जेब्लाबो सांग्रां लाखा जुदि नों फावथेनखौ मालाबाबो बिदि समाव
जेल पेनजों होनो मोननाय नङा बल पेन लांनांगोन नों ब्लेक अर ब्लु बेखौ गावबागावनि एडमिटआवनो थाखागोन दाना आंहा लिरनांगौ रोल नाम्बार आंना दाना रोल नाम्बाराव थागोन एडमिटआव आं दाना आंनि मोनसे एडमिट आं सिगां समाव एग्जाम होदोंमोन बिदिबा फैदो आं आंनि मोनसे सिगां समाव एडमिट होनाय एग्जाम होनाय मोनसे रोल नाम्बारखौ आं नोंसोरनो एग्जाम्पल लानानै दिन्थिनोसै बेनो जाहैबाय आंनि रोल नाम्बारा नैबेलाय नै 030101414 दाना आं बेखौ रोल नाम्बारखौ मारै फिलआप खालामगोन नैबेहाय 0खौ आं लिरग्रोगोन अबावबा 0 लिरग्रोनो थाखाय बेखौ गावबागाव साबधान जानांगोन बेखौबो नाम लिरनाय बायदि 0301414 आं रोल नाम्बारखौ लिरग्रोबाय दाना बेखौबो बैहाय खोमोरनाय बायदि खोमोरनांसिगोन 0आ नैबेना अबाय दं नैबे 0 बेखौ खोमोरनोसै बिनि उनाव आं नैबेहाय 3 नाम्बार 3आ अबाय दं नैबेखौ खोमोरनोसैलाय बिनि उनाव 0 अबाय दंबावबाय खोमोरहैबाय आरो 1आ नैबाय दं नालाय आं 1खौ खोमोरबाय दाना 4आ अबाय दं नैबे 4 ओरै फुरा खोमोरजोबथारनांगोन दे बेखौ बार बुंगासिनो आं आरो नैबे 1खौ होबाय बिनि उनाव 4आ अबाय दं 4खौ खोमोरफैलायबाय दाना बे जाबाय आंना रोल नाम्बार दानिया आं सेटआव बथायो कुइसन पेपाराव नोंना सेटआ मिलायाबो जानो हागौ बयजोंबो ओंखायनो गावबागाव ए बि सि डि मोनब्रै सेट थानो हागौ बा इ एफ थानो हागौ बाहाय मोनब्रैनि सेट दं दा बेखौ कुइसन पेपारनिफ्राय जों मोनगोन कुइसन पेपारखौ जेरा रानो होमबा बिनिफ्राय जों बे सेटखौ होनांगोन बाहाय आङो नैबे मोनसे सिगांनिनो आं होखांनाय कुइसन पेपार बिनि सेटखौ एग्जाम्पल महरै नोंथांमोननो देखायगोन नैबाय दं नैबाय दंमोन टेक्स्ट बुकलेट नाम्बार बाहाय टेक्स्ट बुकलेट नाम्बार लिरनो जायगा गैया बाहाय साबजेक्टसो दं नै दा बाहाय साबजेक्टनि माबा नङा बेजों OMRआ मिलाया बे गावनि एग्जामजोंबा मिलायगौमोन दा नैबाय दं नै सिरिसबाबो बे सेटबाबो बे होनगोन बेखौ सिरिसबो होनगोन सेटबो होनगोन ना दा आंना सेटआ दं बाहाय एखनबा समाव सेटबो लिरनाय फैगोन बा बाहाय सिरिस लिरनाय दं दा बिनि OMR sheet नङा नालाय बे दस्रानिफ्राय नेटनिफ्राय डाउनलड खालामनाय बे OMRआ ओमफ्राय नैबे आं सिगाङाव मोनसे एग्जाम होनायमोन बिनिनो दा बेखौ आं सेटआ आंना बाहाय मामोन बि कुइसन पेपारनिफ्राय लिरनांगोन बाहाय बि लिरनांगोन बिनिफ्राय दाना नैबेहाय बिखौ आं खोमोरनानै होनांगोन बिखौ खोमोरनानै होनांगोन बाहाय साबजेक्ट लिरनाय गैया बाहाय स' आं दा बाहाय बांसिनाव नैबे टेक्स्ट बुकलेटआ लिरनाय थायो नाथाय बे OMR sheetआव साबजेक्ट लिरनाय थायो हमनानै ला आंना साबजेक्टआ 1 2 3 थिग बिदिनो 1 2 3खौ लिरनानै 1 1 2 3 बिदिखौ खोमोरनानै होनांगोन थिग बिदिनो आरोना स' बेखौ आं बानायबाय थाथ'ला गासैबो OMR sheetआव एग्जाम होनायनि बेलायाव नैबेहाय इन्सट्राक्सन थाखायो हैदे बेफोरखौ मोजाङै फरायनानै थांनाया मोजांखा मा खालामनांगौ मा लांफानांगौ जुदि नैबेहाय मोनसे आरो बेनिफ्राय एन्सार लिरनायनि मोनसे एग्जाम्पल होदों नैबेहाय all question carry equal mark the answer sheet should be submitted to the invigilator directions for the giving the answers directions for answering question have already been issued to the respective candidates in the instruction of markings in the OMR answer sheets along with the admit card and specimens copy of the OMR answer sheets example suppose the following question is asked बाहाय बुंदों दि बे एग्जामनि एन्सार होनायनि गासैबो इन्सट्राक्सनखौ एडमिट कार्ड एबा OMR sheetआव होखादों नोंथांमोना बेखौ फरायग्रो आरो फरायनानै मोजाङै हो जाहाथे बाहाय मोनसे एग्जाम्पल होदों नै suppose the following question is asked the capital of Bangladesh is एन्सारा बिदि मोनब्रै थागोन बाहाय एआव दं नै चेन्नाइ बिआव दं लण्डन सिआव दं ढाका धुबरी दाना जों बेखौ OMR sheetआव मारै फिलआप खालामगोन दाना बांलादेशनि केपिटेला अबे बाहाय दं होमबा मोनब्रै अपसन दं ABCD गासिबावबो ABCD थाखायो मोनबाबा इसिम थागौमोन नाथाय मोनब्रैयानो थायो बांसिन बाहाय बांलादेशनि माबाया ढाका नालाय नै दाना नोंना
एन्सार शीटआव OMR शीटआव नैबिदि थासिगौमोन नैबिदि हमनानै ला बे कुइसना 1 नाम्बारनि कुइसनमोन बेखौ दा OMR शीटआव देखायोबा नैबे 1 नाम्बारनि 1 नाम्बार कुइसनमोन 1 नाम्बारा बा नैबेहायमोन ओमफ्राय दाना बिनि एन्सारा A B C बाहाय दंमोन A B C D A B C D बाहाय बिनि एन्सारा जाहैदों दाकायाव बाय दं C ना बांलादेशनि माबाया केपिटेल टु दाका नालाय नैबे C अब्ला 1 2 3 A B C D नैबे C आव होनांगोन अब्लानो नोंना एन्सारा जागोन बिदिनो गासैबो एन्सारखौ नों फिलआप खालामनांगोन जायखौ हाया बेखौ दोनलांनो हागोन अबा थारमाने हायिखौ दोनलांनांगौनि जाहोना जाहैबाय अबा इन्टारभिउफ्राव नेगेटिभ मार्किं थायो नेगेटिभ मार्किंखौ नोंसोर बुजिखायो जुदि नेगेटिभ अबावबा जायै एन्सारखौ होफ्रांबा बै जाखानाय एन्सारखौ माइनास खालामफिनो अबावनियावबा आधा खालामो अबावनियाबा एखे आधानि आरो आधा खालामबावो जेनेबा 1 नाम्बार मोनसे जायगायाव राइट जानायाव मोनसेयाव 1 नाम्बार मोनगोन ओमफ्राय जाय जायाबाथाय 0.50 माइनास हमनानै ला गोरलै एग्जाम्पल होनोबा मोनसे जेनेबा 1 नाम्बारनि एन्सारा जाबाय आंना बाय 4 नाम्बार मोनबाय आं दाना बाय 4 नाम्बार मोनबाय आं 1 नाम्बारनि एन्सारा जानानै दाना 2 नाम्बारनियाव आंना एन्सारा जायासै अब्ला -1 आंना बिनिफ्राय 4 मोनखानाया 1 जानानै दा मा थागोन 3 थागोन थिग बिदिनो नोंथांमोना ओंखायनो हायि एन्सारफोरखौ होलाबायनो नाङा बिनि थाखायनो खावलायखानाय थाबाय हानायखौ हो आरो बै माबाखौ होनांगौबो मानोना अबेबा इन्टारभिउआव नेगेटिभ मार्किं थाया दै जाबा जुदि हायिखौ होफ्रांबाबो जेबो माइनास माबा नाम्बारा माइनास जाफिना बेखौ बै एग्जामनि इन्सट्राक्सनावनो मोनखाजोबगोन दा बिदिनो गासिबो माबाखौ होनांगोन दा मोनसे दंबावो नैबाहाय जों माबाया गैया बाहाय मा होनो साइन होनायनि माबा थायो बाहाय नैबाय नोंनि साइन बाहाय इनभिजिलेटरनि साइन जाय एग्जाम डिउटि होगोन बिनि स' बाहाय मोनसे खथा थायो साइन होनायनि बाहाय होआखै बे साइनखौ नों मा हाला होनांगोन जेला नोंखौ इनभिजिलेटरा नोंनि OMRखौ चेक खालामफैगोन नैबे जादोंना जायाखै होनायफ्रा बेखौ नायफैगोन अब्लासो नों बिनि मोखाङाव साइन होनांगोन नों साइन होनांगौ खथा नुबाबो नों साइनखौ जाहाथे होनाङा बाहाय लिरनाय थाखायो इन दा प्रेजेन्स अफ इनभिजिलेटर बाहाय गैया नैबे एडमिटआव दं नै आंना एग्जामा पेपार मोननैमोन नालाय पेपार मोननायाव जेनेरेल स्टाडिज सिगनेचार अफ केन्डिडेट बाहाय लिरनाय दंखायो नै इन प्रेजेन्स अफ इनभिजिलेटर आं बे साइनखौ सिगाङावनो होनानै लाखाबा जानाय नङा आंखौ एग्जाम होआबो जानो हागौ ओंखायनो इन प्रेजेन्स अफ इनभिजिलेटर जेब्ला इनभिजिलेटरा हाबनानै चेक खालामफैगोन अब्लासो बे साइनखौ होनांगोन बेबो अब्ला गावबो बेहाय साइनखौ होनानै थांगोन बिदिनो थिग आं खेबसेनो बे साइनखौ होनो हायाखै एग्जाम मोननै नालाय जेनेरेल स्टाडिज आरो जेनेरेल स्टाडिज 2 जेनेरेल स्टाडिज 1 जेनेरेल स्टाडिज 2 अब्ला होमबासो आं बे साइनखौ होनांगोन आरो मोनसे गोसो गोनां खोथाया बेनोबाव OMR शीटखौ दानला दुनला खालामनो नाङा आरो फावथेनखौ लिरनानै ओरै फुफ्लालाबायनो नाङा मानोना जुदि आंना हमनानै ला नैबे रल नाम्बाराव 0आव होखाबाय आं 0 होनानै बोरैबा आं जुदि 1आव होफ्रांबावोबाथाय आंना मिस्टेक जाबायबो आरो बे आंना एक्सेप्ट जानाय नंला आरो आंखौ हयथ' आंनि रल नाम्बारखौ जाहाथे कम्पिउटाराव स्केन खालामनायाव आंनि एन्सार स्क्रिप्टआ कम्पिउटाराव जाखांनायबो नंला आरो होमबाथाय आंखौ मा खालामगोन फेल खालामगोन बिनि थाखायनो जाहाथे बेखौ होनाय समाव जाहाथे मोजाङै होयो बेखौ साबायखर थाबाय बिदिनो OMR शीटखौ कमप्लिट खालामनांगोन आरो मोजाङै जाहाथे बयबो होनानै फैयो गोबां स्टुडेन्टआ नैबे रल नाम्बार फिलआप खालामनाय आरो नैबे सेट नाम बा साबजेक्ट बा टेक्स्ट बुकलेट नाम्बार बायदिसिना थायोना अबावबा ग्रेडनि नाम पस्टनि नाम लिरनो थागोन हमनानै ला नों ग्रेड 3 पस्टआव एप्लाइ खालामदों बेखौ लिरनांगौबो जानो हागौ ग्रेड 4 ग्रेड 3 नों हायै बुस्थुखौ नों लिरथ'नो नाङा बै माबानाव सोंनांगौ जाय नोंखौ इनभिजिलेटर जाय नोंसिनि रुमाव एग्जाम डिउटि गोलैगोन बिसिनि रुमाव बेनाव सोंनानै लिरनो हायो आरो सोरबा खायसेया खिन्थायाबो जानो हागौ बिनि थाखायनो नों सोलोंनानै थांखानाया मोजां मानोना बिसोरो नोंखौ जेबो गुरुत्त' होआबो जानो हागौ नोंहा इन्टारभिउ होनो फैदों हो नोंहा रिजेक्ट जायो ना मा जायो नोंखौ बिदि बुंनो हागौ बिनि थाखायनो गावबा गावनो आखा फाखा जानानै थांखानाया मोजां
बिदिनो गोबां OMR sheetआव गोबां एक्सट्रा OMR थायो बेखौ बुंनानै फोजोबख' हाया जेरै बाहाय OMR आव बे नाम लिरनायनि सोलाय पस्टनि नाम जेनेबा आं APSC एग्जाम होदों बाय APSC माबाखौ लिरनांगौबो जानो हागौ बबेबा एखनबा सेक्रेटारियेल एग्जाम होदों सेक्रेटारियेलनिखौबो होनांगौ जानो हागौ थिग बिदिनो आरोना स' एसेनोसै बिदिबा नोंथांमोना बुजिबाय जानांगौ OMR sheetआव मारै एन्सारखौ होयो आरो इन्टारभिउ होनाय समाव माबायदि जानांगौ बिनि सोमोन्दै आं नोंथांमोननो फोरमायबाय आरो इन्टारभिउ होनाय समाव नोंथांमोना OMR sheet लिरनायनि फर्मुलाखौ एसेबाबो बुजिबाय जानो हागौ आसा खालामदों नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदों आरो बुजिनोबो हादों जुदि बुजियाखैबा कमेन्ट्सनि गेजेरजों नोंथांमोना सोंहरफिननो हागोन आरो नोंथांमोननि थाखाय आं नोंथांमोननो खिन्थाहरनो थाखाय अरायबो थियारि आरो मदद होनो थाखायबो आं थियारि बिदिबा दिनैनि भिडिअआ एसेनोसै नोंथांमोना जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार आरो कमेन्ट खालामनानै जाहाथे मदद खालाम आरो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लायो एसेनोसै गोजोन्थों खुलुमबाय